बियानि जोमैखौ खनसेसो फन खालामबावनाय नामा न'आव फैखांनायनि उनाव? गैयाथ' खालामाखै, खालामनायानो जायाखै आं। मानसि जाथियालाय गासैहाबो भुलाथ' जाखायोआनोसै। जोंफोरो गिदिरफोरानो मालाबा गोरोन्थि खामानि मावफ्लाङो। एसेबां गिदिर गियानि मानसियानो गोरोन्थि खामानि मावफ्लाङो आरो बिसोरलाय दायो देरफुनाय गथ'सो, बहा गोरोन्थि मावा जानो। नंनायाथ' नंगौ बियानि नों बुंनाया, नाथाय आं बेखौहाय एसे सास्ति होनो लुबैदों। सास्ति माने मा सास्ति होनो सानखो नोंलाय फिसाजोखौलाय? बियानि सास्ति होनो माने बुलु बुला खालामनानै सास्ति होनोखौ आं बुङाखै। बेखौ एसे पस्ताय होनि, एसे दुखुआव खोलैनो लुबैदों आङो, अब्लासो बुजिसिगोनदां बियो। बांद्राय आलो सिन्ता गैयै भाबना गैयै थाग्रा मानसिफोराबो मालाबा गाज्रिजों बुसोम जालाङोहाय बियानि। मानसिनियाव बेबायदि आखु दङ, माबा मोनसे फोरोंनो एबा माबा मोनसेखौ सोलोंनो, माबा मोनसेखौ रोंनो थाखायब्ला जिउआव माबा मोनसे आघात एबा खस्थ' दुखु मोनग्रोनो नांगौ, अब्लासो बुजियोहाय बियानि। नंमारगौहाय बियानि, बे बाथ्राया बाहले सैथोथार। आंबो गोबां प्रमान मोनथारबाय गावनि जिउआव। सोरनिबाफोरनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो थाखायब्ला आघातखौ मोनग्रोथारनांगोन, अब्लासो नोङो जिउआव आघात मोननायजों रोंलांगोन, बुजिलांगोन। औ बियानि, बेनिखायनो आङो आंनि फिसाजोखौ फारसेथिंनिफ्राय, जानायनिफ्राय, उन्दुनायनिफ्राय, अननाय मोननायनिफ्राय, गासैथिंनिफ्रायबो आंखाल अभाबखौ आङो मोनहोनो लुबैदों, अब्लासो बुजिसिगोन बियो। उन्दै समनिफ्रायनो आंखाल होननाय बुस्थुखौ मिथियासै बियो। अननायनि आंखाल मोनफेरासै, जानाय लोंनायनि आंखाल मोनफेरासै, गाननाय जोमनायनि आंखाल मोनफेरासै, बेनिखायनो बुजिनो रोङाखै बियो आंखाल होननाया मा बुस्थु। बेनिखायनो जों दायो बेखौ अननायनि आंखाल खालामनांसिगोन, अननायनि। जेब्ला बियो अननायनि आंखालाव गोग्लैगोन अब्ला बे गावनो बुजिबोसिगोन बियानि। दे बियानि, नोंनि फिसाजो, नों जेखौनो मोजां साननानै जेखौनो मोजां खालामनो नागिरदों, आंहा जेबो बुंनांगौ गैया। जोंथ' आरो जेब्लायबो मोजांखौसो हास्थायखायो। न'खरा माबोरै सान्ति जालांगोन, गोजोन जालांगोन, बेखौल' जोंनि सिन्ताया। दे बियानि, नोंनि आखायावनोसै। औ बियानि, बेनिखायनो आङो जावैसोखौबो लिंहरनानै फंनैसो बुजायनि नामा? बेबो दाबो जेबो बुजिस'हायाखै बेसेरा, दाबो सेंग्रायैनो दङ, साननो हनो रोंजोबाखै। बियानि, लिंहरलाय जावैसोखौ, सानैजों एसे बुजायनानै होनोसै बेखौबो। र' आं लिंहरनि। बाबा अलबार, नै बिथिं फैसाय बाबा। मा आयै, आंखौ लिंहरदों? औ जावैसो, जिरायसाय, नोंजों फंनैसो बाथ्रा रायलायनो। जावैसो, फिसाजोआ फन हरबाय बायदों? गैयाथ' आयै, हराखै, आंबो हरनायानो जायाखै। मानोथो हराखै? बे हराबानो नों हरा आरो, बियो जानांगौ गिनानै हराखै। नोंथ' हरनानै खबर लानो हायोना बिहामजोखौ? हायो, मानो हाया जानो। नाथायब्ला आंनि गोसोआ बेनिसिम फन हरनोनो गोसो जायाखै आयै। आंनि मेलेमावनो फैयाखै आंदि बेनो फन हरनांगौ। बेनि थाखाय गोरबो बिखा बायग्लिनानै दंजोबो आयै, सानानै दंजोबो गोरबोआनो। दिन्थिनो हानायब्ला दिन्थिसिगौमोन नोंसोरनो। जावैसो? औ आयै। खोनासंना आयै, आं मा हास्थायो जोमैखौ लानानै आंहा मा सिमां दङ। मा फिसा, बुङा मानो? नोंनि गोरबोनि खोथाखौ जोंनो फोरमायाब्ला जों बोरै मिथिनो फिसा? जेब्ला आं आंनि अफिसनि लोगोफोरनि न'आव थाङो, अब्ला जोबोद मोजां आंनि लोगोफोरनि हिन्जावफोरा आंखौ सनमान होयो, जाहोयो लोंहोयो, मोजां जिरायनानै रायलायो। आंबो थिग बेबायदिनो आंनि हिन्जावखौबो जाजानो लुबैयो। नाथाय जोमैयाथ' बिदि नङा, नोंनोथ' नुबोगासिनो नायै। जावैसो, आं बुजायसिगोन फिसाजोखौ, आं बुजायगोन। नों सिन्था खालामनो नाङा, नोंनि गोरबोनि साननायफोरखौ आं जाफुंहोगोन। मानिया आयै, मानिनाय नङा बियो, मानिग्रा मानसि नङा बियो, आं मिथिगौ। मालाबा हारसिं जोबोद मोथो दिखारनाङो आङो। मालाबा सानो जौ फेग्लुंनानै न'आव फैनो होननानैहाय, नाथाय आंनि हिन्जावासो गाज्रि। आंथ' हिन्जावनि थाखाय आं गावनि जिउखौ बरबाद खालामनानै लानो हाया। आरो गोसोआ साननानै थाफिनो हिन्जावासो गाज्रि, नाथाय आंनि बिमा बिफायाथ' मोजां। बिमा बिफानि थाखायथ' आङो जेब्लायबो मोजां जानानै थानांगोन। दिनै आइ आफानि मोखांखौ नायनानै आङो जोबोद धैर्यजों दङ, नाथाय बे धैर्यआ मालाबा बायोब्ला आंखौ आरो रावबो फोसाबनो हानाय नङा। फिसा, नों मानो बेबायदि बुंदों? मोजां जागोन, बिहामजोआ मोजां जागोन, आंहा फोथायनाय दङ। जों मोजां खालामगोन फिसा। माला मोजां जाबावगोन आयै, माला फोसाबावगोन? मोजां जाग्रा नङा बुंदोंना आङो, जाया बेयो, जाया। मालाबा अफिसाव सानसे लुखुर मावनानै मेंनायजों आं सानबोयो लामायाव थांनानै हिन्जावनि आखाइनिफ्राय गुसु दै लोंगोन होननानैहाय, नाथाय गैया। दिनैसिम आं हिन्जावनि आखाइनिफ्राय दै मोनलोंफेराखै, उल्था आंसो बेनो लोंहोनांगौ।
आरो बेल' नङा बेथ'र' हौवा हिन्जावनि गेजेराव मिलायलायनानैबो थानो नांगोन आं हाया बि होनांगोन बि हाया आं होखानांगोन बेखौ आंबो बुजिगौ नाथाय आंनि अफिसनि लोगोफोराबो आंनि न'आव फैनो नागिरो आंनि हिन्जावनि संनाय जाफैनो नागिरो नाथाय आंनि हिन्जावाथ' बेबायदि आखलनि मानसियानो नङा माहारानि बायदिसो मालायनि सायावसो जायो बियो अब्ला आङो मा होननानै लोगोफोरखौ लाबोगोन मा होननानै आङो सिनायथि होगोन आंहासो मान सनमान थांगोन आं लाजिनाय मोनखाङो आयै दे फिसा आंनिखौ बानजायसिगोन बेबारनिफ्राय बेयो बेबायदि जानाय नंला फिसा दालाय बेफोरखौ साननानै सिन्था खालामबालाय माथो लाब दंबावो जानांगौआ जानानै थांखाबाय हाबा जाबाय दाथ' आरो सोलायब्रबनो होनबाबो हायाना बिदिनो हौवा हिन्जावनि गेजेराव दुखु खस्थ'ब्लाबो सैसोनानै थालांनांसिगोन आरो जावैसो थां फिसाजोखौ हस्पिटालसिम लानानै फैथां बियो हारसिं फैनो एसे गिनायबो मोनबाय बायदोंदां आंनि सिगाङाव बुंदों बियो नोंखौ गिदों होननानैहाय आं थाङा आं लायनो थाङा गाव खारनो हादों गावनि गोसोब्ला गावनो फैफिनथों आं लाया अब्लाबो खर' देरो दे लायाब्लाबो जेबो नङा गाव फैगोनदां नाथाय बाबा फैखांनायनि उनाव जेबो दा बुंसै सिरि सिरि था नांलाय खमलाय खालामनो नाङासै बेबो जेनाबाथ' न'खराथ' गरम जाखागोन ना सोरबा सासेयाथ' गुरै जानानै थानांगोन दे बाबा जों बेखौनो नोंखौ बुंदोंमोन फैबाथाय जेबो दा बुंसै दे बाबा सना दे गाव फैफिनबालाय फैफिनबाय आं जेबो बुङा फैनानै दलद थाफैबानो जाबाय दा जावैसोनि बाथ्राफोरखौ खोनानानै जोबोद दुखु मोनफाबाय आङो बेबायदि एसेबां गियानि फिसाय मोननानैबो आंनि फिसाजोआ मानो बेबायदि जाखो बेखौसो सिन्थासै आंहा बिदिबो जायोलै सोरबा माथो नंदों दसेयावनो नोंसोर एसेबां मिनिबाय आरो साननैसो थाबाथ' बा नोंसोर भिडिअखौनो खालामना लाना थांनो हागोन जाहाथे नोंनि खोथाफोरखौहाय बेनिखायनोथ' आरो आं दहाय लामायाव लोगो मोनबा गाबनो सोलोंदों आं सोरांस्रिनि बायदि होनलायलायदोंमोन आरो जाथसोहाय माखौथो एसेबां बिदि अहंकारजों सोलिना थानो लुबैयो फालाय बेलाय मानसियालाय फैबायना फैयाखैथाय न'आवबो दाबो नुजाबो फैयाखै आंबो नाहैयाखै फैबाय दा फैबाय जोंजोंनो लोगोसे जोंनि एसे उन फैफादों आच्छा दे बेफोरखौ दोनथ'दो दायो बुंदो नोङो जोंनि हाबायाव नों मानो थाङासै मिथिखा आं हले जोबोद दुखु मोनखादों नोंखौ आंनि हाबायाव नुजाहैयाखैना नोङो हारे आं नोंखौ बुंखाबायानोना आंहा मा समयसा जादों आंलाय नोंनो दायो माखौथो खोन्थानानै मिनिग्लाबाय थाखो जोंलाय दे जेनेबा नोंहाल'सो बिदि समयसा जादों ओमफ्राय बाखि मानसिफोरालाय रावबो सासेबो थाङाखै आयं हौवाबो थाङाखै आयं हिन्जावबो थाङाखै न'खरनि रावबोआनो थाङाखै आसरितसो मोनबाय आङो माने नोंसोरो माने गासिबो रायलायखादों आरोना दरेनि हाबाखौ जाहैया होननानैनो थांखायाखै आरोना नोंसोरो सासेबो नुजाहैखायाखै आसरितसोहाय आंबो बोराबना थानांगौमोनहाय फैयाबानो जायोमोन आङो बिदि नङाहाय दरे मा होननानै बुंनो नोंनो फिसाजोआनो गोमानानै दङमोन आंहा आयै नायल'जाल' हादे फिसाजोआ गोमायोमोनब्ला आं मा जागौमोन दे ना दाबो जेबो नङा हाबायाव थांनो हायासै उननि समफोराव जोङो जमा न'खरैनो थांसिगोन दे नाङा थांनोबो नाङा हाबायावबा थाङाखै दासो मानिबा थांनो नागिरदों बुरखायफ्लादों आंखौहाय संनो हाया आं एसेबां बुरजा मानसिनि ओंखाम ओंख्रि हाबायाव मालाय रायजोफोरा संनानै जाहोगौमोन ना बेखौबा जाहोयाखै थांखानाङाहाय साला बोराबदां नोंखौ दे जाबाय दे दायो हौवा गोदाननि सिगाङाव एसां ओरै बोराबना खिन्थिबाय थानोसै आरो नोङो देलै नोंसोरसो मिथिसिगौ मा बुंलायो मा जालायो मा बोराबलायो आंबो जेबो मिथिया नों संना जाहोआ मालाय जाहा हौवा गोदाना जाहोगोन आरोहाय मा ना हौवा गोदान होनबाय थानांलालै आंखौ लाजिबाय आङो हौवा गोदाना दाखालिसोमोन आं दायो बोरायबाय दे जों दिनैसो नुदों नालाय जोंनि थाखाय दिनै हौवा गोदान आरोहाय मा नोङो दे जिरायथ' दे आं साहा फुदुंनानै लाना फैनि सोरांस्रि नाङा दे नों आलासिफोरजों जिरायनानै रायलाय आं साहाखौ फुदुंनानै लाबोगासिनो आरो बेबो दिनै जोंनि न'आव हौवा गोदानसो फैबावदों सानथाजों बोरै जानो बोरै थोनहरनो दिनै जोंनि न'खराव ओंखाम जानानैसो थांनो मोनगोन दे नोंसोरो आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै दिनै न'खराव जमा ओंखाम जागोन जाहा दिनैलाय बबे सैमाया खिफिदेरखोहाय बेखौलाय एसेबां गुरै जाफैबाय मानसिखौलाय गाज्रिबो होननानै बुंनो हायाहाय मोजां मानसियालाय बे सम अबेनि बारहावा बारदेरोथाय बिनि मोदोमाव बे बारहावा बारदेरबानो बिदि जायो बे मानसिया दसेनो बिग्रायखाङो दे दिनै होमबा जोंहानावनो ओंखाम जालांदो दे जोंहा सासेनि ओंखाम ओंख्रि संनायखौहाय जाना नायदो आरो दिनै माबायदि जायाबाबो जागौमोनदां मानोथो ओंखाम जालायनांगौ न'आव थांना जाहैगोन जोङो जानानैसो थांनो मोनगोन
हनै गावनि गोसो खुसिजों दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों जायाबाबो दाय जालायगोन जानानै थां दे जाथारनांसिगौबालाय आरो जानोसै नोंलाय हायावसो उन्दुगोन ना गोजौआव उन्दुगोन मा होनदों अलंबार हायाव उन्दुनो ना गोजौआव उन्दुनो मा सोंनाय जादों बेलाय नों गोजौआव उन्दुयोबालाय आं हायाव उन्दुनोसै अलंबार आंनि सायाव नोंहा दाबो रागा जोबाखै नामा अलंबार सरि ना नों हायावबो उन्दुनो मोना आंबो उन्दुआ सानैबो जमा उन्दुगोन अलंबार फैना खाथियाव जिरायफैलाय नोंजों गोबां खोथा रायलायनो लुबैदों आं दिनै मा खोथा रायलायनो सानदों दिनैलाय आंजोंलाय दे बुं अलंबार आंना दिनै न'आवहाय आलासि खुंदों हारसिंनो ददे माहा हौवा हिन्जाव फैदोंमोन ना आं बिसोरखौहाय हारसिं ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहरबाय दिनै जोबोद खुसि मोनलांदों बिसोरो जोमै आंथ' नोंखौ बिदिखौनो लुबैयो दा बिदिनो जानांगौथ' दे मोजां जाबाय मोजाङानो खालामबाय आंबो खोनानानै मोजां मोनदों नै जोमै आंनि अफिसनि लोगोफोराबो फैनो होनदों नोंनि आखाइनि ओंखाम संनाय जानो लाबोबानो जाबायना आं संनानै जाहोगोन दे आं आलासि खुंनो गोरों जाबायथ' जोमै आं जेब्लायबो नोंजों बिदिनो आलो गोजोन मिनि खुसि थाबाय थानो लुबैयो नोंनि गोसोआव रागा नोंनि मोखाङाव गोसोम हांगार बायदि जानानै थाबाय थानायखौ आं नोंनिफ्राय लुबैया नों एसे साननानै नायलाय नों आं बायदि हौवा मोनदों बेसेबां खाफाल मोजां नों गावखौनो खाफाल मोजां साननानै ला माब्रै बुंनायसाय अलंबार खोनासंलाय दरे मोनारे जोंनाव फैदोंमोन ना बा दरेनि हौवाया दरेखौ जि अनखायोदां सानैजों जि अनलायखायोदां सना बुंलायनाय खोनाबाय थाथारदों आङो ओमफ्राय ना ओंखाम जानाय टाइमावबो ना दरेयाथ' मेजेम जानो हाया नालाय मालाय फिसाया गावनि फागाव थानाय मोदोमखौ दरेनो हरजोबदों जि अनखादोंहाय ओमफ्राय दरेनो ओंखामबो लागायना होलायलायदों आयु मासे हेप्पिहाय मालाय बिसोरहा मालायनिखौसो बुंनो रोंदों नोङो मालायनिखौसो मोजां नुदों जोंहाबोथ' बिदिनो जागोन दा गावहानो जेखाइ खबाइ हेबनाय बायदि हेबबाय थायो नालाय सानफ्रोमबो मिलायनोनो नाजाया नै दायो खोनासंदो आं नोंनो मा बुंनो नागिरदोंमोन बुंदो आं बायदि हौवा मोनदों नोङो बेसेबां खुसि जानांगौ बेसेबां बाख्नायनो नांगौ नोङो ना जुमाय लोङो ना सिगारेट सोबो ना थांखु जायो ना गय जायो ना तासुवा गेलेनानै फैसा गारो जेरावबो गैया आङो अब्ला आं बायदि हौवा मोननानैबो नोङो मानो बेबायदि बाव ओइ गामिफोराव नायहैथां बेसेबां हिनजावफोरा खाफाल हमै गाबनो गोनां जादों गथ' गथायखौ बिखुङाव बानानै हाजिरा मावबायनो गोनां जादों मालायनि दाउ अमा बोरमा आदि फिसिनानै गथ'फोरखौ फोरोंनो गोनां जादों जाहोनो गोनां जादों गाननाय जोमनाय बायनानै होनो गोनां जादों बेसेबां खस्थ'जोंहाय बेसेबां दुखुजोंहाय मोना जाबाथाय फेग्लुंनानै फैगोन हिनजावा आरो गथ'खौसो लागोन ना ओंखाम ओंख्रिसो संगोन जायो गैया बेफोरखौथ' बिसार गैया बेखौथ' गैया फिसाखौ बेलासि समाव लेखा फोरोंनांगौ गावनि खाथियाव लानानै बेबो गैया बेसेबां खस्थ' दुखु खैफोदजों न'खर खुंनो गोनां जादों नोंथ' आरो बेसेबां आलो थानो मोन्दों अब्लाबो नोंसोर बेबायदि नै दायो थान्दा बोथोर सफैबाय सोरबा बायदिया गथ'नो मुजा जरासे होनो हायाखै लंपेन्ट जरासे होनो हायाखै गरम गस्ला होनो हायाखै हिनजावफोरा बेसेबां खस्थ'जों गथ'फोरखौ माबोरै गानहोगोन माबोरै जाहोगोन माबोरै फेदेरगोन बेसेबां सिन्था खालामो नोंथ' बेबायदि सिन्था खालामनो नाङाखै आंथ' आरो बेबायदि जाखायाबो नंखायाबो मावै दाङै जेसेबां थाखा मोनो गासैखौबो नोंनि आखायावनो होफैयो नों मोजांबानो मोजां नों गाज्रिबानो नों गावनि संसारखौ फोजोबस्रांना लागोन अलंबार दे जाबाय आं दायो जोबोद मेंबायबो ओंखाम ओंख्रि संनानै उन्दुनोसै आरो खोनासंलाय गाबोन हस्पिटालाव थांगोन दे डक्टरा लिंहरदों माबा आल्ट्रासाउन्ड खालामोनो आंखौहाय आल्ट्रासाउन्ड मानि बेखौ नों बुजिनाय नङा गाबोनसो बुजिगोन मानो